BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीनि बिफा रुंसारि जामिनी कुमार नार्जारीनि दिनै सेथि थैनाय सान। रुंसारि जामिनी कुमार नार्जारीनि थैनाय सानखौ दिनै गावनि आंगो गामि खाग्राबारि आरो सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव फालिनाय जादों। खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारीनि आंगो बिफा थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारीनि सेथि रुंसारि सानखौ दिनै सानजारि नोगोरनि सिमेन्ट सापरियाव थानाय बोखावजायै लखिमपुर जिल्ला आफाद XBLT वेलफेयार ससाइटिनि मावख'आव दिनै गाजा गोमजायै फालिनाय जादों। हाबाफारि बायदियै जामिनी कुमार नार्जारीनि सावगारियाव गिबि बिबार बावजेनो SB बड' गोजौ फरायसालिनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि मुस्रि ललित चन्द्र बर', बिथांखौ हेफाजाब होयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि बिरेन्द्र कुमार ब्रह्म, BKWSCनि लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै मान बावो। मोनफिननो हानाय नंलिया सुबुं जिउआ दान्दिसेनिल' बियो बुहुमाव सुबुं जिउआ एरैहाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि गामियाव थानाय गावनि आंगो न'आवबो दिनै ब्रह्म धोरोमनि नेमखान्थि बायदियै यज्ञ होनायनि गेजेरजों जामिनी कुमार नार्जारीनि सेथि थैनाय सानखौ फालिनाय जायो। मख'नाय जायोदि मिहिनेश्वर बसुमतारीनि बिफा जामिनी कुमार नार्जारीया थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बराव रुंसारि जादोंमोन। बिथांखौ गोसोखांनानै दिनै रुंसारि नार्जारीनि आंगो बिसि नामेश्वरी नार्जारीजों लोगोसे नखरनि गासै सोद्रोमाफोर आरो बाय बाहागिफोरा सेथि थैनाय सान फालिनायनि लोब्बायै रुंसारि जामिनी कुमार नार्जारीनि सावगारियाव बिबारजों मान बावो। दिनैहाय खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव रुंसारि जामिनी कुमार नार्जारी जायनि बिमुंखौ थुलुंगानि फुंखा होननानैहाय थांनाय बोसोराव फोसावनाय जादों आरो बेखौ गुबैयै बुंनो थाङोबा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रा बेनिनो सिङाव थानाय खाग्राबारि गामि बे गामियाव थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारी आंनिनो बिफा बानजायगिरि बिफा खांगिरि बिफा बेनि सारादुआव गांसे बिसम्बि फोसावनो लानाय जादोंमोन आरो बे बिसम्बिखौ महर होनाय बा सेबखांनायनि सिगाङावहाय जायगानि दख'रा बर' फरायसा आफाद बनरगाव दख'रा बर' फरायसा आफाद आरो बनरगाव प्राइमारि बर' थुनलाइ आफाद आरो गोरों गोरा सुबुंफोर ज' लोगो नांना सावरायनायाव मोनसे थांखियाव फैनो हादोंमोन जे रुंसारि जामिनी कुमार नार्जारीनि बिमुङाव जि मोनसे बिसम्बिखौ फोसावनाय जागोन बावहाय रुंसारि जामिनी कुमार नार्जारीखौ मा बिमुं होनाय बेनि सायाव रायलायनायनि गेजेरजों बे थुलुंगानि फुंखाखौ लाबोनाय जादों आरो थुलुंगानि फुंखा बिमुंखौ दोननायनि ओंथिया बेनो जे आंनिनो आफा बिफा जामिनी कुमार नार्जारीया सासे गोग्गो आरो गोथार आरो सैथो सानस्रिनि सासे सुबुंमोन आरो बियो सासे मावथि सुबुंमोन आरो बियो थांनानै थानाय समाव बर' हारिनि थाखाय माखासे गोबां खामानि मावनानै जेरै बनरगाव दख'रा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खेबथाम बियो आफादगिरिनि बिबान रुजुनलांदों आरो साबकाटा जाम्फै हजोंहाय दङ कुसुगाव जे कुसुगाव होननाय क'क्राझार जिल्लानि सिङाव दङ बेनिफ्राय बोहैबोनाय मोनसे दै बेनिफ्राय जाम्फै मोनसे जाय दैखौ लाबोनानै आबाद फोथारफ्राव लांनानै माइ गायनाय आबाद मावनाय जायो बेखौ जाफुंसार होनांगौनि खामानियाव
जाम्फै मोनसे आफाद दानानै लानाय जादों बेखौ नायग्रा बे आफादावबो आफाया बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन आरो गुबैयैहाय बै समनि थासारियाव बर' हारिनि गेजेराव बनगाव ओनसोलावहाय लेखा गोरों मानसि बा सुबुंनि अनजिमाया बाङायमोन आरो बे समावहाय बर' हारिनि जि मोनसे थासारि सोलोंथाइनि थासारि हारिमुनि थासारि रांखान्थिनि थासारि हा हुनि जि जेंनाफोर बेयो जोबोद जेथो गोनांमोन गुबुन हारि बुंनो थाङोबा खुंथाइ गैयैयाव जायफ्रा दङ खुंगिरिफोर बिसोरो माब्लाबाबो जोंखौ मोजां मेगनजों नायामोन जों फारफ्रोमबो दिगावनो गाख्रेबजानाय नासयजानाय सुसिजानाय नासयजानाय हारिमोन बर' हारिया बे समावहाय सोलोंथाइयाव गोग्लैसोनाय बे ओनसोलखौ सोलोंथाइनि सोरां फर सारफावनो होननानै बिबान लानानै बावहाय मैखोम बर' ओनसोल बे बनगाव ओनसोला बावहाय बनगाव एम इ स्कुलखौ गायसननानै खामानि मावनायनि जि मोनसे बिबान लानानै मावबोदों आरो बेनि उनावहाय गोजौ फरायसालिखौ गायसननाय जादों जाय गोजौ फरायसालि बनगाव गोजौ फरायसालिखौ जोंनिनो बर' थुनलाइ मुलुगनि मुंदांखा थुनलाइगिरि आगुनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो जायखौ आंबो सासे बर' थुनलाइ मुलुगनि बा थुनलाइ मुलुगनि बिफा हिसाबै मान होबोदों मासि होबोदों मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म साराबो बे बनगाव गोजौ फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि बिबान लानानै खामानि मावबोदोंमोन दा बे गोबांथार दिगाव गोबां जेंना जेथोजों सौसिबोनानै खाथिबोनानैहाय बे फरायसालिखौ गायसननानै दिनैनि गोदान जोलैफोरा जि मोनसे सोलोंथाइ मोननाय खाबु लानो हादों बुंनो थाङोबा आफामोननि नाजानायनि गेजेरजों बा बै समनि बनगाव दख'रानि सिङाव थानाय माखासे गेदेमा सुबुंफोरनि नाजानायनि गेजेरजों बे जायगायावहाय सोलोंथाइनि पहरखौ बा सोलोंथाइनि जि मोनसे लानाय खाबु बेखौ मोननो हानाय जादों जायनि जाहोनाव बुंनांगोन आरोखि आफानि बाथ्राखौ बुङोबा बे खालि बे दिगावल'बो खामानि मावलाङाखै आरोबाव आबादनि दिगावथ' बुंनो थाङोबा गोदान मुगानि जि मोनसे खान्थिफोर जेरै ट्रेक्टरजों हालेवनायनि बाथ्रा आरो गोदान मोनसे आगजुफोरजों माइ गायनाय मारा होनाय बेफोरनि जि मोनसे गोदान गोदान आदब खायदा फैनायाव आफाहा खोब माने मोजां मोननाय दङमोन बाख्नायनाय दङमोन आरो बे गोदान खान्थिफोरजों आबाद मावनायनि थुलुंगा होनायाव खोब आखा फाखामोन मानसिफोरखौ दैदेननायाव खोब मोजांमोन बाथ्राया बेल' बेखौनो बुंनांगोन जे बेफोर गासै दिगखौ बिथा खालामनानैनो थुलुंगानि फुंखा जि बिमुं बेखौ होफैनाय जादों आरो बुंनो थाङोबा आरो आंनि बाथ्राखौ बुङोबाथ' गोलाव जागोन आंखौ थांनानै थानाय समावनो आं थैबायमोनखौनो आंबो फोथायना लायो मानोना 1984 मायथाइयाव जोंनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट ओनसोलनि सिङाव थानाय समखौ बेवहाय सनापुर समखौ बे ओनसोलाव गिदिरथार दैबाना जानानै फैदोंमोन मोनसे समावहाय आरो जोंनि गासैबो माइ गायग्रा दुब्लिफ्रा बालाबारि जालांजोबदोंमोन बे समाव आङो बङाइगाव कलेजाव फरायदोंमोन आरो बे बङाइगाव कलेजाव फरायनाय समावनो आङो जेंनाजों मोगा मोगि गिलु बालु जेंनाजों फरायनायावहाय आं लामा आन्दायबायमोन बा गोथे जाबायमोन बे समावनो आफानि अननाय सायख्लुमाव आङो फरायनाय खाबुखौ लानो मोन्दोंमोन थि समावनो आङो आफाखौ लोगो मोन्दोंमोन आरो आफाया आंनो बिफानि अननाय होनानै सासे फिसाखौ जेरै बानजायनांगौ खांनांगौ बे अननायखौ होनानै आंखौ फरायनाय खाबु होदोंमोन बिथांनि न'आव थानानै आफानि न'आव थानानै आङो पिअ आनजादखौ उथ्रिनो हादोंमोन आरो बि आनजादखौबो उथ्रिनो हादों आं पिअखौ 1985 मायथाइयाव उथ्रिनो हादों आरो बिएखौ आङो 1988 मायथाइयाव उथ्रिनो हादोंमोन आफानि अननायावनो आरो आंखौ संसार जानायनि हाबा हुखा होनाय गासै बिबानखौ आफाया रुजुनानै लादोंमोन आरो बे हिसाबैनो आंनि जिउआव बुंनो थाङोब्ला सासे गोदान सोरजिगिरिनि बिबानखौ रुजुनानै आफाया आंखौ दैदेनदोंमोन थुलुंगा होदोंमोन आरो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जेब्ला जोङो आफादखौ जोनोम होनानै खामानि मावो बे समनिफ्रायनो आफानि आङो थुलुंगा मोनदों अननाय मोनबोदों आरो फोथायनाय जि मोनसे अनलायनाय बेखौ लानानै आफाया आंनो थुलुंगा होनाय जि खामानिफोरखौ मावबोदों बुंनो थाङोबा बे बाथ्राफोरखौ आङो बावनो हानाय नङा आरो बेयो अरायबो मोनसे आंनि जिउआव गोथां बिसम्बि जानानै थागोन मानोना आं बुंनांगोन आफाया आंनि फरायनायनि जि मोनसे बिबानखौ लानानैहाय बा आंखौ जि मोनसे गोदान जिउ होनानै बुंनो थाङोबा जोनोम होनानै आंखौ हारिनि थाखाय खामानि मावनो थुलुंगा होबाय बोसोन होबाय आरो दिनैबो मावगासिनो दं आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि रायजो राजा आइ आफानि थुलुंगानि गेजेरजों जोंनि माहारियारि आफादनि सावरायलायनायनि गेजेरजों जोङो जि थांखिफोरखौ खामानि मावदों बे खामानि मावनाया बावनो थाबथानायनि बाथ्रा मालाबाबो साननो हाया आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि सायाव आफाहा गोबां फोथायनाय दंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय दङ
बारग' बिएलटि अनसाय आफाद बा बिएलटि आफादनि सायाव फोथायनाय दङ आरो फैयै फैनानै सोमावसारनाय समनि बाथ्राखौ एंगारनानै दानि बर' हारिनि गेजेराव जि मोनसे खौसेथिनि आंखाल जादों आरो बर' हारियाव जि मोनसे जेंना जेथोफोर फैदों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिसिनि बायह्रानिफ्राय जोनोम जानायनि उननिफ्राय जि खामानिफोरखौ मावदों बर' हारिनि गेजेराव खौसेथिखौ थारैनो लाबोमारनांगोन बे गिदिर आरो गोग्गोम फोथायनायखौबो आफाया गालांदों आरो स्पेसियेलि खौसेथि बर' सुबुं आफाद जोंनि सायाव बुंलांनाय बाथ्रा बे बाथ्राफोरनि मावनो गोनाङा जोंहा दंखायो आरो बे मावनो गोनांखौ बिबानखौ जों मोनथिगौ ओंखायनो थांनाय बोथोरनि जोंनि सतबांसा लानाय जाय सतबांसाफोरखौ जोङो बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायनिफ्राय जों लाबोदों बर' हारिखौ नाख्रेबनाय नासयजानाय सुसिजानाय गादबजानाय गुबुन हारिनिफ्राय रैखाथि होनो होननानै राव हारिमु थुनलाइ राजखान्थि फोथाराव हा हुनि मोन्थाय बेफोर जेरावबो मोनफ्रोमबो दिगावनो बर' हारिनि दावगानाय जौगाखांनाय नांगौ होननानै जों जाय सोमावसाराव बाहागो लाबोदों सतबांसा लाबोदों बे मालाबाबो ओरैनो आद्रि दाथांथों इसोरा जोंनो बोर सारस्रिथों आरो जों हाफुंथों मावनो बे मिजिंजों बा बे थांखिखौ बिथा खालामनानै जों मावलांबाय थागोन बे मालाबाबो थाबथानायनि बाथ्रा फैनो नाङा आरो फैगासिनो थानाय इयुन जोलैफ्राबो आफामोनहा जि लामाखौ जोंनो खोन्थालांदों सैथो सानस्रिजों खामानि मावनायनि बेखौ जों लाखिलांबाय थानो हाथों बेखौबो जोङो गोसोआव लानांगोन मोनसे बाथ्राया बेनो आफाहा मोनसे आं मोजां गुन नुदोंमोन आफानाव बे गुना जाहैबाय बियो मालाबाबो फोथाय खेबस' थगायसुला मानसिखौ मोजां मोना अलसिया मानसिखौ मोजां मोना बियो आरो जाय मानसिया सैथोखौ सिमान जानो थियारि नङा थगायसुला फोथाय खेबस' आरो अलसिया मानसि बिब्दि मानसिखौ आफाया गोख्रों रावजों सोंखारियोमोन बाथ्रा बुङोमोन आरो बियो थारैनो गमायैनो बे सैथो सानस्रि बा बे मोनसे सानस्रिखौ बा बे मोनसे जि मोनसे आफानि खामानि मावनाय बा जि लामाजों बियो बाथ्राफोरखौ बुंहरदों बियो गनायथाव होननानै आं फोथायो आरो जोङो नाजालांनि मा मावनो हायो बे समा खोन्थागोन नाथाय जेब्लाबो जोङो रायजो राजानि सायाव फोथायनायखौ लाखिनानै रायजो राजाखौ लोगोआव लाफानानै रायजो राजाजोंनो लोगोआव थाफानानै खौसे खालामनानै माहारि आफादफोरनि गेजेराव सावरायनायनि गेजेरजों बोरै जों ज' खामानि मावलांनो हायो जों नाजालांबाय थागोन दा जोंनि बुंनो थाङोबा बर' कसारि ओनसोल गावहा खुंथाय गोदान बे गोदान हालोदाव जोङो गावस्रा गावस्रि मालाबाबो साननाया थिग नङा साननोबो नाङा सोरबाया गाव गावनि नेहाद एखुथा मुलाम्फानि थाखाय खामानि मावनो नागिरदोंबा बेखौ सिनायना लानो नाजानांगोन रायजो राजाया आरो गुबै सैथोआ बबे गुदिया बबे सैथो सानस्रिफोरखौ लानानै खामानि मावनायाव सोर फोथाय खेबस' खालामनो नागिरदों मानो खालामदों बेफोरखौ मिथिनो थाखाय साफ्रोमबो नाजानांगौ आरो गुबै सैथोखौ मोनथिनायनि उनावसो जोङो बाथ्राफोरखौ बुंनाय बबेबा मोनसे बेरेखा दोलोखौ मदद होनाय होयै बेफोर बाथ्राफोरखौ थांखि लाहैनो जोंनो नांगौ नाथाय जेब्ला जोङो जोंनि मावनायाव गासैबो जोङो खौसेयैनो जयैनो माहारि आफादफोरखौ लानानै रायजो राजा आफादखौ लानानै खामानि मावनाया थिगैनो दङबा बावहाय जों गावस्रानि बाथ्रा मालाबा साननो नाङा आरो जोङो आं बेखौनो खावलायनो लुबैगोन जोङो जेराव खौसेथि बर' सुबुंफोर जानाय खौसेथिनि मोन्थोरजों खामानि मावबोदों आरो खौसेखौ जों लुबैयो बर' हारिनि गेजेराव आरो दिनैबो खौसेथिनि आंखाला दङ खौसेथिनि आंखालाव जों भुगिदों ओंखायनो खौसेथिनि थाखाय जों खामानि मावलांबाय थागोन बियो जोंनि नाजानाय जोंनि मावनायाव बेखौ समाबो खोन्थालांबाय थागोन आरो नुगोन आरो जोङो बेखौनो फोथायथि होनोबो नाजागोन बाथ्राल' बुंनाय नङा खामानि मावनायजोंसो जोङो फोथायनायखौ लाबोनो हायो सुबुंनि गेजेराव दा ओंखायनो जोङो बयबो खौसे जानानै खामानि मावनायनि फारसे जोङो नाजालांबाय थानोसै थांनाय 12 सेप्तेम्बरमोन बियो बावहाय आसामनि गिबि मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि बुंनो थाङोबा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि डक्टर अनस पेगु लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्व दैमारि बिथां बिश्व दैमारिनि चेम्बारावनो आसाम आयेन आफादनि जोङो एसेम्बलि सेसन जिरायबाय थानाय समावनो रायलायनायनि खाबुखौ मोन्दोंमोन बावहाय जोङो रायलायनानै बेनो मोनसे थांखियाव फैदों जोंनि बर' कसारि ओनसोल गावहा खुंथायनि गामि फोसावनाय खामानिया खेबसेनो जानाय नङा मानोना गोबां ग्रहसा बिखान्थिनि खुंथायबो गुबुन हारिनोबो होनाय जाबाय जेरै मिसिंफोरनो मिसिं अट'नमास काउन्सिल होदों राभाफोरनो राभा अट'नमास काउन्सिल होबाय टिवाफोरनो होबाय सनवालनो होबाय देउरिनो होबाय बिदिनो थेङालनो होबाय दा बेफोर काउन्सिलनि सिङाव बर' गामिफ्राबो गोग्लैनानै दङ गोबां जायगायाव आरो माखासे माहारि आफादफ्राबो जोंजों रायलायदों बा जों रादाब मोनदों
जाय जायगाफ्राव नांजाबलायनाय गामिफोर थायो बेफोर जेंनाफोर दङ आरो गुबुन गुबुन काउन्सिलनि सिङाव रायजो जानाय बर'फोरनि गामि गोग्लैनायफ्रावबो एसे जेंनाफ्रा दङ बेफोर जेंनाखौ लानानै रायलायलांबाय थानायखौ खालामनोसै होननानै थांखि फैदों आरो बे थांखिया दङ दा बाथ्राया जाहैबाय माने जाय जिल्लायाव जाय जायगाफ्राव जेंना गैया बे जिल्लाफोरनि गामि बर' गामिफोरखौ फोसावलांबाय थानोसै होननानै सोरखारा जोंनो खोथा होदों आरो फारसेथिं जोंनि बिटिआर एकर्डनि दारैहाय मोनसे दफा दङ जे ओनसोलखौ बारायनायनि एरिया एक्सटेनसन इंराजियाव जायखौ बुंदों जेरै सनितपुर बिश्वनाथ जिल्लानि बाथ्रा दाबो बेबो जाफुंजोबाखै गामिखौ सनितपुर बिश्वनाथाव गासै गं 40 गामिखौ फोसावदोंबाबो आरो केबिनेटआव थांखि लादोंबाबो दाबो गभर्नरनि बियो गभर्नरजों फोसावजायाखै सरकारि भाबै गभर्नरा फोसावनांगौ बेखौबो दाबो फोसावनाय जायाखै ओंखायनो समा लागोन आरो बे सम लागोनखायनो जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि जि मोनसे गामि फोसावनाय बेयो खोलोब हिसाबैसो जालांबाय थासिगोन नालाय माने फेस वाइसआव जालांसिगोन बेबो सम लासिगोन आरो बिसायख'थि खुंनोथ' बियाबथ' दानांगौ जायो गामिखौ जेब्ला फोसावखांजोबगोन अब्लासो बियाब दानाय जागोन आरो बियाबखौ दाखांनायनि उनावसो बिसायख'थि बिनो हागोन बेयाव गासिबो दिगखौ सालिजारि खालामना नायोबा जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि बिसायख'थि खुंहैनांगौआ सम लागोन ओरैनो मानसिफ्रा बुंलायलायो थाब खालामनायना गभर्नमेन्टआबो आरो गभर्नमेन्टहा गावहा मोनसे माबा थायो प्लेनिं थायो बिथांखि थायो बे प्लेनिं बायदि बिसोर लांगोन जों लुबैबानो जों लुबैनायजों खारजोबनोबो हानाय नङा मानोना दाथ' बेखौबो बुंनो हायो जे एमपि इलेक्सननि सम फैबाय दा गुबुन काउन्सिलनि बा गुबुन बाथ्राफोर साननायनि समानोफ्रा गैया जेरैखि जाया भारत हादराव बिजेपि दैदेननायाव एनडिए गभर्नमेन्ट लाबोफिननायनि जि मोनसे दावहा बायदि मोनसे थासारि बा नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारतनि मानगोनां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि दैदेननायाव भारतआव बिजेपि सरकार लाबोफिननाय जि मोनसे जुजिनाय नाजानाय बा खामानि मावनाय बियो गिलु बालु मोनसे बेखौ बुंनांगोन जोङो गोख्रों मोनसे थासारिनि गेजेरजों बेयो सोलिनो हमबाय आरो जेब्लासिम एमपि इलेक्सन जोबा लकसभानि बिसायख'थि जोबा गुबुन बाथ्रा साननो मावनो समा गैया होननानै बिथांमोना बुंदों दा बे हिसाबै गोबाव जागोन